फाग्लिया मा जालायख' माखोथो सानबाय थाखो माथो जालायख' आंनि दख'नाया बोरो मा दखना मैया सुनाया बैयाव लामनाया बै आलनायाव दं नागिरना गानहैनो हाया बिमा गैयाबानो जेबो जाया खामानि दामानि मावनोबा दाबो सोलोङाखै है नोंजोंबो जायालै माथो उन्दुनासो दङ र' खालि उन्दुनाय जानायल' र' नोंखौ दै बाल्थिंसो लायनो थांनि आं बावनि उन्दुनाय जानाय दै बाल्थिंसो लाना थांनि र' आं र' लखबना हैमानि र' आं बावनि उन्दुनाय जानायल' दाउला लास गैयि yes sir ओइ चला नोंसो मा नोंसो बिलाय खालि जानाय उन्दुलाय र' जायाबा माथो जालायखो फिजोब्बायसो साला मालाय सेराव उन्दुना थानायखो नोंहा बिसना गैया बारि सिङाव उन्दुनो साया लोङै फैदो दैफोरा साजोबलाय लांबाय खोमा है डिस्टार्ब मालाय उन्दुनायफोराव नो हमथा र' थाथ' हमथ' खामफ्लायलायनिया लाबो नै दाउला मोनसे खोथा है हौवाखौनो दाउला होनो माबाहाय बिफा मिया रागा एवनां नायदोंमोन माबा लायो नो इउटुबाव माबा मबाइलाव इउटुबफोराव खिनो थांनाय हासुनो थांनाय मानि दिन्थिनानै रां खामायोनो हा नोंहालाय बेवहायलाय माथो जाखो बेफोरबायदिनोथ' आंनोबो मबाइल गंसे नांगौमोनहाय बिफा खर'आ गाज्रि जाबाय नामा नोंना खर' गाज्रि नङा नोंसोर जेरावबो उदायला बेखायनोथ' आङो रां खामायनो सानबाय बेखायनोथ' आंनो गोख्रै मबाइल गंसे नांथारगोन बुंबानो जानाय बायदि मोनदों नामालै बाथ्राफोरखौलाय सेरेब लोंबा फैसा मोनो नोंसा मबाइल गंसेखौनो होफैनाया है आंलाय 10 थाखानिल'सो लोङो ए 10 थाखानि लोंनायखायसो फेनानै फैलायो है नोंजों जायालै Hei, गावनो बेसे गेलेबाय थानो थांनायनि र' बाजिनावनो र' फिसाजोखौ होखासिगोन आंनो बाजै जबा दं नामा रंगिनायालाय बहा थांदो मानो रंगिनाखौलाय नोंनोलाय माने आं नोंसोरखौ बारा मोजां नुवाखै जायखियानो जाया नोंहालाय मा नांजाबाय थायो मा बाजै नोंबो बिजामादै फसायबायानो नामा फसाया आंनि खोथा नोंहालाय हौवा मानसि जानानैलाय मा एरनो फैबाय थायो मा नोंनो नांगौ औलै बाजै नोंबो माननायानो खुरना होदो नों बुजिया होमब्ला मानसिना हाराज बिगुरजों जालायलांबाय दा जियानो जा आं मोनसे खोथा बुंनि नोंहाथ' आदै गैखाला बेखायनो आं नोंखौ हाबा खालामसैब्रा नों गोख्रै ओंखारलांनिफ्राय मानो बाजै गोख्रै थां नङाबा नोंखौ दानो बिदि ओंखारनाया नागिरलाय बाजै नोंखौबो बेसे मोजां हौवानो हाबा हरो आंबो गारनायाव गैयालै ए सुवारा आरो इसोरनाव फैबावदोलै मादै ए बाबु फैद' नै बियावनो जिराय जागोन दे मादै रंगिनाया बहा थांदो माथो नुथारला बिखौलाय आरो मबाइलाबो फनानो नांला बिनाव ए बिमाय लोङासो लांफैदो दाखालि मानो मादै ए नोंबो दाखालि जौ लोंहोबाय नालाय आरो दाखालि नोंसानावबो एसे दावराव जाबाय बिखौ खोनानानैनो अखानायै लांफैदो ओमफ्राय मबाइला माथो जादों मादै मबाइलखौनो सिमखौ गोदान सोना होदो बिमाया नाम्बारखौ रावनोबो होआखै मादै दै गिलाससो लोंगौमोन र' आंखौ खिनोबो ओंखारदो नानिखौ थिनहरनि आं जागोन दे मादै नानि सोर नानि दंबावो आरो इसालाय ना आलासिसो आलासियानो जानांगौ न' आदा दैया नोंखौ मेगन होबाय आं
नानि नोंनि मुङा मामोनलाय रुफालिमोन आदा रुफालि औ आदा आं थांथ'नि दे जारौ औ दे आदा दाउला मा जालायखो मबाइल बिनायलाय माथो जानाय फैसायालाय बोरै दाखालि गय फानना मोननाय फैसायालाय माथो जाखो ना सेरेब लोंजोब्बाय है जायालै नोंजों खालि सेरेब लोंनायखौ नुयो थियांफोरखौ गोख्रै लाबो आरो लोगो मोदोलैखो मालाय मदा बे ओइ मा बुंदोलै बाथ्रा बुंनो जागा मोनाखै मा बुंदोलै नों बाथ्रा बुंनो जागा नांलाय ग बुले न ए बिगुरा मान मारो नामालै इनियालाय रावजों बिगुरखौ जानो फैयाखै दिलै आं मदा बिसाला ओजाबोसो बले होमबा नोंसानिखौ पुरा मुलि होनाबो गारलायथारगोनलां रखरनि जायगा नांगौ बेखौबो मोना माबा मोनसे आयदा बाहायनाबो गारलायलायथारगोनलां र' थांनि बेखौ मानसि लागायनाबो बुथारगोनलां ओइ नोंसोर मानसि बुंनो हागोन नायालाय बुफेराखै बुबाथाय हानोबो हानाय आं खिन्थु ताकना सोलोंदोंलै ओइ रोंलायनाङा आं हारसिं बुनो हायैखायसो नोंसानिखौ लिंफैदों जायो मा होगोन जों नोंलाय बोरमाखौ ना पार्टि होगोन थौ जानो अ फाय ओइ जिबुनि खिसलाय र' ओरैहायब्रा ओइ माखारथ' जोबोद बुंनांलाया सानसे मानो बुनांगो र' ओइलाय मानसिया बे थाखुमा नांगोन दे आङो जय बोरमाखाथि आइदै मा जाखोलै है मा जादों इयाव दखरा नोंखोलै र' ओइया मोजां माफुलिसलै माबायदि मा फुलिसलै जिबुना मा बोरैमोनलै सिबु नांलायालै मा जाखोलै मानसि बुनाया बिदि जायो लोगोनावसो बुयो हैया गैलालै सोमोन्दै गेलेबाय दखरा गिदिर बावलिखौ गारथारालै थिगसे मेंबायलै आं जिबनखौ होनो नागिरबाय गावा खोन्थायाबो आं जिबननि खोथा खालामनायासो नुवाखै नङ उनजों फैना थिगसे दोफैनाया आं रोंनायबा फैनोसिगौमोन आं ओइ थांसिथ' जोबोद मेंबायलै आंखौबा माबायदि नुदो हेलौ गाइस आं मोनसे इउटुब चेनेल गोदान खुलिदो नोंथांमोना नायलांदोबानो जाबाय नै आंनि बोराय गाइस नोंथांमोना नायलांदोबानो जाबाय जायाफ्रावनो नै गाइस बोराय आंनिया जोबोर मोजांखा आंखौ जा अनखायो आंनि बोराया जोंहा बोराया खेरायसे खुलुमा जा मोजांखा आंनि बोराया बिदि खिथाब्लाथ' मोजाङानो बे सानसाव सान्स नागिरखुमानांगोन आं थांनि र' बाव दोनदो आइदै आइदै आंखौ माबोरै नुदो गाइस नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय फिसा मा जाबोखो थ' सियार थ' मा जाबोखो फिसायालाय आयु इसोर भगबान बेखायनो नोंसोरखौ जौ लोंना होनबाय थायो आङो आयु इसोर सोरमान फिसायालाय जाखो थैयै नोंबो खालि जौ लोंना फैनायखौल' नुबाय थायो अब्लालाय माबोरैथो दोलाना फैनाय फिसा मिथियालै आयै बै लामायाव सोरबा दुथांफोरा आंखौ बुना हरदो आयै सोरमोन बिसोरलाय
बिफा बिफा जों फैलाय फिसाया माबा जाबाय बहा दोनदो बियो मा जालायखो नागिरबाबो मोना नैहाय फिथ' फिसाखौ सोरबा बुना हरबाय र'लै माथुर जाबाय थायो जाबाय र' फिसासो नागिरखुमालायबाय खोमा बियो हेइ खालि नोंबाथाय सन्देहल' मा जादो नै फिसाखौ सोरबा बुना हरदो थौ डाक्टरनाव लाना माखारै हेइ मा डाक्टरनाव लांनांगो बेखौ जुस्रा आं लाना फैनि थां बिदिब्ला थाबनो गोख्रै लाना फै बै गामि फैबाय थाग्राया मा नाममोन सोर सासेया बै बेग गोसोम लाग्रायालै ए बिनि मुंखौलाय नार्जारि होनो आरो बेखौ खोन्थाब्ला जाया होमबा नोम्मा खोथादो बिलाय अमा डाक्टरसो हा अमा डाक्टरा मानसि सुवा होमबा अमानिया बेलेग मानसिनिया बेलेग जाम्बा हेइ मा बेलेग थायो र' आं लाना फैनि गोख्रै लाना फै ओइलाय एव सुना दं थांलाय खाथियाव थांलाय मालै आलु गेसाव माथो बोरमाखौनो पार्टि जायोमोन ने बोरो नोंना बोरमाया र'लै बोरमानि देराखै आं नायना दोनखादो नोंसोर बुना लाब जायाखै बिसोरो गारलायलायाखैनो जों बेफोरखौ मिथिया मानसि बुनायनि पार्टिखौ नांगोनानो जोंसो मिथिगो खिथुआव बुजानायखौ फैदों होमबा थौ बेलेगनिखौ खावना गायनो थौ मोनजाथारगोन जों मोनजाथारनांगोनानो जोंनो नाम्बारखौ ए बेवाइसो माथो मा जादों बेलाय बेवाइ बेवाइ मा जादों बेवाइ आंखौ दिनै मानोबा गुजुसो गारदों मा जादों आं बुजिनानै मोनासै हा माबोरैथो बिदि जानो मोनखो आं जेबो बुजिनानै मोनासै नों बहा थांनो फैदों सनाथि आं दखानावसो थांनो नागिरदोंमोन थौ होमबा आं दोनलांफानि नाङा सनाथि आं हारसिंनो थांगोन नङाब्ला बे लोखिसारा हिन्जावा नोंखौ जाख्लाबथारगोन जेबो जाया थौ आं दोनलांफागोन नोंलाय माबोरैथो हारसिं थांनो थौ होमबालाय जोंनि न'खरावलाय नै आब' नोंसानि बेवाइफोरासो लामायाव जनानै गुजुबाय दंमोन बिखौसो दोननो फैदोंमोन आं थैदोंमोन जेराव थैयो नोंलाय मानो लाना फैनांगौ ना नोंसो माबाफोर दंनाय हामालै बिमा मा जेखौनो मेखौनो बुंबाय थायो नोंलाय हामा सामा गैया आंजों दालाय खाथिनिफ्राय गोजान जानो हाया माथो मोनबाय थाख' दे होमबा आं थांनोसै दे सनाथि थां आरो लोङैबाव मोनलोंफेराखैमोन नालाय दोननासो सोना लानो नागिरबाय थायो लोङाखैलै बिमा मा खालि लोंनायखौल' नुबाय थायो नोंखौ लोङाखै होनबा आं फोथायगोन आं गैयि दावला रुफाले रुफाले औ थांगौ र' मा दाबो जायालै जाबायहाय माबार फैदोलै बेसे नेबावनो देलायनाय जायाखै खोमा दाबो मासे आथुर जायो आथुर जानायखौसो नुदों नोङो मोनाहांबायानो थौ माबार फाय दे गाखो माबार थांगोन थाङालै र' बाप्पिया साइकेलावनो दिखांनोबो रोङा गावानो गाखोनोबो रोङा आंखौसो दाय हमद' हायाबाबो जासोना लागोन इयाव मोदोमफोरखौ गिदिर खालामना लाना
साइकेलावनो दिखांनो हाया दे जाबाय दा थांलां नोंजों ओइ सना ओइ रले ओइ सना रले आं खायबानो दा खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि थाखाय जोंनि चेनेलखौ नोंथांमोना नायनानैल' थांनाङा साबस्क्राइबबो खालामलां आरो हायोबाथाय भिडिअफोरखौ शेयार खालामबानो जाबाय जाहाथे जों भिडिअ बानायबाय थानो हायो आरो जों मोनसे दाखालि बावैसो शुटिं खालामखांनानै एगारखांबाय मोनसे जोंदाव रंजालि ओमफ्राय नोंथांमोना नायाखैबाथाय जों डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय जोंनि भिडिअखौ नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बे सर्ट मुभिनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय